खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालि लिरनायखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलाय बारखि नोंथांमोना बोरै दं आं बिराद मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो जाम्बि जाम्बि बुगालि बुथालेबा मा होनो ओमफ्राय आङो बे एनजिअनिफ्रायनो नोंथांमोना नायोबा नुलांबाय थागोन जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बे एनजिअनिफ्रायनो आङो नैबे दै सिनि दैखौ लानानै फैबाय आरो बे एनजिअआवनो पनिर मोनो मिस्टि मोनो ओमफ्राय गाइखेर एरि इदिबो मोनो आरो ओमफ्राय जोङो सानफ्रामबो हेन्दलुमनिया साहा लोङो नालाय फाला फाला जेनेबा सानफा फाला 60 थाखा सासे मानसिया होनांगौ ओमफ्राय बेबायदि साहा लोंलायो जों खांनानै जेनेबा गावबा गावनि रायलायनायनि सायाव जायो नालाय ओमफ्राय सानफ्रामबो लायोमोन ओमफ्राय आङो थांफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम थांनाय ओमफ्राय फार्स्ट टाइम थांनायावनो नुनानै ओमफ्राय बेखौ बिदि बानायबा एकदम जानाय नायनोसै जोंना बिखुनजो बिमायाबो जानो मोजां मोनो नालाय बिनि थाखाय लाना फैबाय आरो आं ओमफ्य दिनै आरो कृष्ण जन्माष्टमिबो बेजों लोगोसे ओंखायनो बेखौ जानोसै गथ'फ्राबो जाथोंसै होननानै लाबाय आरो थ'दो बिदिब्ला मा देखायनाय एसे नायलांदो ओमफ्राय आंना जानला मानलासो जालाबायलायबाय भिडिअआनो ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायसाबदो आरो माथो खालामबावनो आं भिडिअखौनो लाबाय थानो हालाना भिडिअखौ बानायो बानायनानै एडिट खालामनानै दोनो ओमफ्राय एकदम थाम्बनेल टाइटेलखौनो बाहायसै आरो सानफ्रामबो थांनाय नालाय ओमफ्राय सानफ्रामबो थांनायनि गेजेरजों खामानि दामानिनि गेजेरजों थांनाय नालाय ओंखायनो बासै आरो माथो खालामबावनो बाबाबो ससे समाव नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लुबैयो बेखौनो नायसाबदो आरो माथो होनबावनो गाइखेरा जि मोजां ना गाइखेरा मार गोनांनो आरामनो गाइखेरा मोजांथार आरो जों लोंहैगासिनो हेन्दलुमाव साहा फुदुंनानै सानफ्रामबो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम आरो आं फैनाया फैफेराखैमोन गाइखेरा नै কি বনাবো মিঠাই হবো মিষ্টি নাকি মিষ্টি বানাইগोन जाहैदों बेखौनो মিষ্টি হবো आरो itu पनिर बियो पनिरनिनो ओमफ्राय नै बियो मिष्टिनि जाहैदों बानायग्राफ्रा पनिर बानायनानै दोनहैनायाव टाउनबो होयो नै गाइखेरबो बथल सोबाय आरो नांगौ बेखौनो मोनो जाहैदों पनिर मिष्टि ओमफ्राय जों गामिनिबो सासे मावफैयो आरो जों गामिनि खोरोमदाव खोरोम मेसिनाव ने ओरै जों गामिनि बेयावनो जों गामिनि खामानि मावफैयो आरो नै जों गामिनि ओमफ्राय खामानि मावग्राफोरबो लायो खोमा आरो दिनैसो फार्स्ट टाइम आं फैफेराखैमोन ओमफ्राय नुबाय आरो गाइखेरनि माबाबो दङ मोजांबो दं गाइखेरखौबो इन्दिसआव नांगौ मोनो ओमफ्राय बिजनिफ्रावबो बेनिफ्रायनो लाङो बिजनियावबो लाखियो आरो नै लोगोफोर एकदम एनजिअनि बानायनाय आरो बियो खालागन बे खालागनखौ ओमफ्राय दै माबा माबि मोनो मोस्रोम मानैफ्रा नै लेखा फरायाखै गाइखेर दाखा जानोसो रेडि जानानै दंथारो आरोखि आयौ मा खालामनो नागिरदों बिसोरो मा खालामनो नागिरदों गाइखेर सोर लाबोनाय जानायखौबा नुवाखै माबायदि एम्फौफ्रा जानोखौबा नै एकदम माला मोनजागोन जागासिनो मोस्रोमफ्रा दे सोरखौ लायो लादो लोगोफोर नै दै लाबोनायखौ जाखां लोंखां बयलार भाजा एवबाय आरो आङो नै स्वामिया आंना बागरगाव बाजारनिफ्राय बयलार लाबोनानै दोनफैखाबाय नालाय एकदम केजि जासिनो आरो बेखौनो एवबाय आरो आं मोनबाय बयलार भाजाया ओमफ्राय नै एसे थास' आथिं ओंख्रि संदां र' देखायनो एसे थास' आथिं ओंख्रिखौ जेबो होआसै थास' आथिं ओंख्रियाव निरामिस संबाय आरो आं थास' आथिं ओंख्रिखौ रेदें आरामनो गोथाव जासिगोन निरामिस नङा आरो ओमफ्राय ओरैनो जेबो होआसै बेयाव माथो होबावनो बेयावनो बेदर थाखाबाय नैबे थास' आथिं दा आंना मा होनोमोनलाय हेन्दलुमनि लोगोफ्रा भिडिअखौ नायसनबायबा मिनिलायगोन दाख्लैबा थारुन ओंख्रियाव दाउ बेदराव सामब्राम पिरिखौ मिनिलायदों दहायो नै लोगोफोर हेन्दलुमनि लोगोफोर एकदम दाउ बयलार भाजा एवबाय आरो आं ओमफ्राय थास' आथिं ओमफ्राय मा होनो बेदरखौ आं सानाव लांनाय जाया माबायाव हेन्दलुमाव ओंखाम जानायाव सानाव लांनाय जाया आरो ओंखाम जानायाव ओमफ्राय मानि थाखाय लांनाय जाया बे
बेदरानो जेनेबा बेलासियावसो लाबोनोसै नालाय ओमफ्राय मोनायावथ' जायाबा थानो हायाना मोनायाव जानो लुबैसै दोननो हाला अखानायैसिम ओमफ्राय बिदिनो बेदरखौनो लांफेरनाय जाया आरो ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जाजानो गिनानै लाबोआ बेबायदि नङा लोगोफोर ओमफ्राय बेदरखौ बांसिन बेलासियावसो बायनाय जायो नालाय ओमफ्राय मोनायाव जानाय जायो बेखायनो लांनाय जाया आरो मालाबा स्पेसियेल एसे लांसै आं बेदरखौ नोंथांमोननोबो होनोसै जाय जाय खाथियाव जिरायफायो बिसो मोनजागोन ओमफ्राय जाय जाय खाथियाव जिरायफाया बे मोनजानाय नङा आरो मिन्थिनानै लाखा एसे थाललायनानै जिरायखा लोगोफोर बे न'आव भिडिअ खालामबा बारा बेरा दे बे न'नि माबाया मा होनोमोनलाय वालनि रङा मेहेन्दी नालाय ओमफ्राय नैबेयाव बांसिन बेरो आरो बेनिया बाथ' नालाय बांसिन बेरो बे गलाब ओमफ्राय नैबेथिं बाथ' नालाय नैबे बाथ'आ बांसिन बेरो आरो बाथ'जों गलाबजोंखाय बेयाव स्रां स्रां नुयो ओमफ्राय बै मोनसेयाव मेहेन्दी कालार नालाय बारा बेरा आरो ओमफ्राय नै बाहेराना बेलेग लायो बाहेराना स्राब रं न'आनो बेलेग बेलेग कालार गोजा ओमफ्राय बे मोनसे रंनियाबो मेहेन्दी आरो एकदम कालारखौनो आलां जालां लाना फैदों नै ससेयाव बाथ' रं होबाय ओमफ्राय नै ओरै मेहेन्दी होजोब्बाय आरो एकदम मेहेन्दियाव नै माबायदि नुयो बोरैबा नुयोना लोगोफोर एकदम मेहेन्दियाव बोरैबा नुयो नै आंनि ओंखाम संग्रानि अबस्थाया बिदि आरो लोगोफोर नोंनि लोगोफोरनो स्पेसियेलि खोन्थानो होदों नोंथांमोनथ' सिगाङाव नायखांखाबाय नुखांखाबाय आंनि न'आ माबायदि ना ओंखाम संग्राया आंना बे किटचेन रुमा संगासिनो बारा मोजां नुवाखैना बोरैबा खोमसि मोलेले नुदों लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबसै ओमफ्राय माथो जानाय लोंनायखौलाय माथो देखायबाय थानो मालाबा स्पेसियेलि एकदम लेग पिस लानानै एकदम स्पेसियेलि भिडिअ बानायगोन आं ब्लग बानायगोन नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय दिनै जानायखौ देखायथ'बाय थानो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय बाय बायसै आरोखि